खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा ABSUआ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय फैगौ 29 अक्ट'बर खालि हानजा सुरनाय हाबाफारि लागोन। नैरोजा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय थामथि बिटिआर गोरोबथानि मावफुंनो गोनां आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननायनि थांखिजों गासै जिल्लाफोरनि गाहाय मावख'आव फैगौ 29 अक्ट'बराव फुंनि 10 रिंगानिफ्राय गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो ABSU एबा दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला आफादफोरखौ गावबा गावनि जिल्लानि गाहाय मावख'आव गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि हानजा सुरनाय हाबाफारि बिथोन हरदों। नंगौ, सिगाङावनो फोसावखानाय बायदियै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो 125थि भारत संबिजिरनि 6थि फारिलाइ सोदांनाय आरो बिटिआरनो थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय, फरायसालि सरखारि खालामनाय बायदि दाबिफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारिया जागोन। बेनिखायनो गासै बिबानगिरिफोरखौ साखाफारा जाना थानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा ABSUआ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय फैगौ 29 अक्ट'बर खालि हानजा सुरनाय हाबाफारि लागोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय थामथि बिटिआर गोरोबथानि मावफुंनो गोनां आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननायनि थांखिजों गासै जिल्लाफोरनि गाहाय मावख'आव फैगौ 29 अक्ट'बराव फुंनि 10 रिंगानिफ्राय गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो ABSU एबा दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि आफादफोरखौ गावबा गावनि जिल्लानि गाहाय मावख'आव गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय मावफुंनायनि हानजा सुरनाय हाबाफारि बिथोन हरदों। नंगौ, सिगाङावनो फोसावखानाय बायदियै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो 125थि भारत संबिजिरनि 6थि फारिलाइ सोदांनाय आरो बिटिआरनो थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय, फरायसालि सरखारि खालामनाय बायदि दाबिफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारिया जागोन। बेनिखायनो गासै बिबानगिरिफोरखौ साखाफारा जानो थाखाय दुलाराय बर' फरायसा एबा ABSUआ खावलायहरदों।